खुलुमबाय मिस्टार जोमै इउटुब चेनेलनि गेजेरजों बयखौबो गोदान बोसोरनि बरायनाय थाग्रोबाय। मानो होनना बुङोबा 1429 सननि गोदान बोसोर बरायनायजों लोगोसे दिनैनि नैबे जोंनि गामि माजबाद ओनसोलनि सिङाव थानाय बाहादुर आदर्श गामिनि नै बैसागआवहाय बयबो न'खरनिफ्राय आबै आबौ आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गथ' गथाय ज' रावबो न'खराव थालायालासिनो न'खरनि बाय बाहागि रावबो रावखौबो सिनायलायालासिनो ज' ओंखारलायनानै न'खर गामिनि रायजोनि न'खर बयनावबो रंजादोंमोन मोसादोंमोन। दा बे रंजानाय मोसानायावहाय बयबो न'खरनिफ्राय दान हरदोंमोन, माइरं हरदोंमोन, फैसा हरदोंमोन। थिग बेबायदिनो दिनै ज' खालामनानै आरोबाव दिनै जोबनाय बोसोर जोबनायनि ज'यै जों खाना जाबाय, रंजाबाय मोसाबाय। दा दिनै बोसोर गोदानखौ जोङो बयबो गोसो खुसियै रंजाबाय बाजाबाय मोसाबाय। रावबो जेबो दुखु दाहा मोनलायाखिसै, जेबो निदान खैफोद आफोद जालायाखिसै। थिग बेबायदिनो जोङो रंजानानै मोसानानै दिनै नैबे माइरं फैसा मोननायखौ जों दिनै खाना जाबाय रायजोयैनो ज'यैनो। बयबो फैदों लैहोर न'खर गासिबो न'आव रावबो थायालासिनो गासिबो फैनानै दिनैनि खाना जानायनि गेजेरजों दा बिनि गेजेरजों जों मिस्टार जोमै इउटुब चेनेलनि गेजेरजों आङो आरो फिन खेबसेबाव जोबथारनायाव बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। गोजोन्थों। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन। प्लिज लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर आंनि मिस्टार जोमै इउटुब चेनेलाव सोरबाफोर गोदान फैयोब्ला प्लिज अन्नानै आंनि मिस्टार जोमै इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होगोन होननानै आं बयनिसिमबो आसा फारिनाय जाबाय। जाहाथे आङो नोंथांमोनसिम बिदिनो स्पेसियेल मोजां भिडिअ लाबोनो हायो। आंबो जाहाथे गुबुनफोर बायदि जौगालांनो हायो। लोगोफोर प्लिज अन्नानै साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट खालामबानो जाबाय। होनबा लोगोफोर दिनै भिडिअ